Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel आसा खालामो गासैबो मोजाङै प्रेक्टिस खालामगासिनो बेनो जाबाय नेक्स्ट एपइन्टमेन्ट लेटारनि सायाव एबा साख्रिनि सायाव दा बेनो जाबाय मोननै लेटेस्ट आपडेट लाबोदों बेनो जाबाय टी आर्मिनि एग्जामनि सायाव आरो लोगोसे फरेस्टार ग्रेड 1 नोंथांमोननि मार्क्सनि सायाव एबा एभारेज काटअफनि सायाव भट हरबाय गोबां फलोवार्सफोरा भट हरबाय दा बेयाव बेसेबां एभारेज काटअफ फैखो जों बेखौ लाइभ प्रुफ लाबोदों बेखायनो भिडिअ नायग्रो आरो जायफ्रा चेनेलाव गोदान Bodo Job Infoआव साबस्क्राइब खालामना ला जेब्लायबो नोंथांमोना लेटेस्ट आपडेट मोननो हागोन दा जियानो जा जों थांग्रोगोन फार्स्टआवनो कोचिंनि सायाव बेनो जाबाय फ्रि कोचिं जाय नोंथांमोना नैबे नटिसखौ नायबानो जाबाय बे नटिसआ BTC निफ्राय फैदों गभर्नमेन्टनिफ्राय एडुकेशन डिपार्टमेन्टनिफ्राय प्रोवाइड खालामदों बेखौ नायोबा नोंथांमोना मोनदों जे गोबांथार बेयाव माखासे गाइडलाइन्स लिरदों बेनो जाबाय आं नोंथांमोननो सिम्पल खोथायाव बुजायनोसै बेनो जाबाय जाय नोंथांमोना रिसेन्टलि BTRआव नोंथांमोननि टी आर्मी रिलिज जादोंमोन ना बेयाव जायफ्रा फिजिकल टेस्ट क्वालिफाइड जाबाय प्लास मेडिकल टेस्टआवबो क्वालिफाइड जाबाय नोंथांमोना आपकामिं एग्जाम दङ लास्ट प्रसेस एग्जाम रिटेन बेयाव पास जाबानो साख्रि मोनगोन दा बेनिखायनो BTC निफ्राय स्पन्सर खालामदों फ्रि कोचिंनि थाखाय जायफ्रा रिटेन एग्जामाव पास खालाम सानदों बे कोचिंखौ लानाया जोबोर मोजां आरो बे कोचिंआ जागायगोन 12 डिसेम्बरनिफ्राय 12 जानुवारि दान मोनसे 1 मान्थ जागोन आरो बे कलेजाव जागोन डिस्ट्रिक्ट वाइसआवहाय जागोन मानडेनिफ्राय सेटारडेनि टाइमा 9 AM निफ्राय 2 PM सिम नोंथांमोना बेयाव कोचिं लानो हागोन एबा क्लासखौ लानो हागोन स' बेखायनो गासै BTCआव 8टा एबा 8 सेन्टार्स दङ जों बेखौ नायगोन दा बेखायनो फार्स्टआव मोनदों क'क्राझार गार्लस कलेजाव दङ नोंथांमोननिया गसाइगाव कलेजाव दङ बेनिफ्राय बिजनि कलेजाव दङ चिराङाव एन्ड बेनिफ्राय बरमा कलेज बाक्सायाव दङ देन सालबारि कलेज सालबारि बाक्सायाव दङ प्लास तामुलपुर कलेजाव दङ तामुलपुराव अदालगुरि कलेज अदालगुरियाव दङ आरो लोगोसे लास्टआव टंला कलेज अदालगुरियाव दङ स' बेयाव नोंथांमोना जायफ्रा खाथि खालानि फिजिकेल क्वालिफाइ जाना दङ थ' नोंथांमोना बे कोचिंखौ लानाया जोबोर मोजां मानोना मोजां फेकाल्टिस बेयाव दङ नोंथांमोना बेयाव एग्जामनि टीएनि सायाव गोबांथार टिप्स मोनगोन आरो नोंथांमोना एग्जाम क्वालिफाइड खालामनानै साख्रि लानो हागोन दा बेनो नोंथांमोननि थाखाय बेस्ट चान्सआ बेनो जायफ्रा लायो नोंथांमोना लानो हासिगोन एन्ड रिसेन्टलि थांनाय बारावबो आग्निबिराव होदोंमोन आरो आग्निबिराव सेलेक्सन जादोंमोन BTC निफ्राय कोचिं मोननायनिफ्राय 23 जना स' बेखायनो चान्सआ जोबोर मोजां टी आर्मियाव जायफ्रानोखि गोसो दङ नोंथांमोना बेखौ लानो हागोन स' दायो जों फैबाय सेकेन्ड आपडेट बेनो जाबाय BTC फरेस्टार साख्रि एग्जाम कन्डाक्ट जाबाय नोंथांमोननिया बेयाव एग्जामाव माबायदि कुइसन मोन्दोंमोन गोबां कमेन्ट्स खालामदों बेनो जाबाय खायसे गोरा होनदों खायसे इजि होनदों दा बेयाव नोंथांमोना खायसे कनफिउज जादों नेशनेल इन्टारनेशनेल मेक्सिमाम फैदों होनजायो 100% बाट BTC नलेज आसाम नलेज गैया स' नोंथांमोननि नेक्स्ट एग्जाम 15 डिसेम्बराव फरेस्टार गार्डार दङ स' बेखायनो एडमिटखौ डाउनलड खालामना लादो देन बेनिफ्राय फरेस्टार ग्रेड 1आव SI लेभेलाव काटअफआ बेसेबां थांगोन गोबांथार कमेन्ट्स खालामदोंमोन ना बेखायनो मोनसे गुगल फर्म खालामदोंमोन बेयाव गोबांथार भट हरबाय दा बेनि रिजाल्टखौ आं नोंथांमोननो लाना फैदों जाहाथे नोंथांमोना एसेब्लाबो मोजां मोनो आरो फिजिकेल टेस्टनि थाखाय रेडि जायो स' बेयाव बेसेबां हरदों जों बेखौ काटअफ बेसेबां मोनखो जों बेखौ नायगोन दा बे एकुरेसि काटअफ जानाय नङा नाथाय आनअफिसियेल काटअफ जेरावनोखि भट्स हरदों जायनोखि केन्डिडेट्स स' फलोवार्सफोरा हरदों 3000 भट्स फैदों आरो टटेल केन्डिडेट्सआ एपियार जादोंमोन एग्जाम होदोंमोन 8000नि एसे बारा दंमोन दा बेनि गेजेराव 3000 भट्स फैबाय जों बेखौ दायो नायगोन दा बेखायनो नोंथांमोना फिजिकेल टेस्टनि थाखाय रेडि जादो जायफ्रानोखि एभारेज काटअफ मोनदों दा नैबे जाबाय लाइभ प्रुफ नोंथांमोननि भट हरनाय देन बेयाव नायोबा पार्सेन्ट वाइसआव जों नायगोन 100आव बेसेबां जना बेसेबां नाम्बार मोनदों जों बेखौ नायगोन आरो अके दा पस्टआ 84 दङमोन 23% 100नि गेजेराव हरदों बेनो जाबाय नोंथांमोननिया बे काटअफखौ नायोबा नोंथांमोना मोनदों 60निफ्राय 65नि गेजेराव 23%आ बेयाव हरदों आरो अके स' बेनिफ्राय सेकेन्ड भट हरनाया 21.8% 70निफ्राय 75 बेयाव मोननाय दं होनना बुंदों 100नि गेजेराव बेखिनिया 17%आ हरदों बेनो जाबाय नोंथांमोननिया 65निफ्राय 70 बेखौ मोनदों आरो 16%आ हरदों बेनो जाबाय 75निफ्राय 80 बेयाव मोननाय दङ दानि एग्जामा फरेस्टार ग्रेड 1आव आरो 12आ जाबाय 80निफ्राय 85 स' बेनिफ्राय 6.4%आ 85निफ्राय 90 मोननायबो दङ मानो होनोबा खायसे मोनदों आरो देन 90 प्लास मोननाय सासेबो गैया कमेन्ट्सआव 90 प्लास मोननाय गोबां फैदोंमोन बाट बे नंखाय जानांगौ मानो होनोबा माइनास जाबाय जानांगौ दा जियानो जा एभारेज काटअफआ 21.8 खौ लायोबा 70निफ्राय 75आ दायो एभारेज मोनसे काटअफ जाना दङ जेरावनोखि STआ मेक्सिमाम बेखौ मोनदों 70निफ्राय 75 दानि दुनै बेखिनि थादों अके स' बेखायनो फिजिकेल टेस्टआव 70निफ्राय 75 मोनदोंबा नोंथांमोना थांनाय चान्सआ दङ मानो होनोबा फिजिकेल टेस्टआव बुरजा लाङो नालाय दा बे फिजिकेल टेस्टआव माखासे स्टेजखौ नायगोन हाइटखौ नायगोन दा बेयावनो खायसे रिजेक्टबो जायो बेखायनो एसे बुरजा लाङो थ' बेखायनो 70निफ्राय 75आ चान्सआ दङ थांनायनि आरो बिनि गाहायावबो थांनो हागौ नाथाय बेसेना सिगां समनि खोथायाव दा जियानो जा नोंथांमोना एभारेज काटअफ मोनबाय बेखायनो नार्भास जानाङा आरो नेक्स्टआव बेटार ट्राइ खालामनो हागोन फरेस्ट गार्ड एग्जाम नेक्स्ट सानडेआव थ' बेनो लेटेस्ट आपडेट